फुंफबजोब्बाय आंखौबो फुंफबजोब्बाय हाद्रि माबा हाब्रु फुननाय आल जाग्रानि हाब्रु फुनना होयो दाफबजोब्बायलै सथि मेग्ल' जाजोब्बाय आफिखौबो फुनदो आफिखौ नै आफिखौ एसे माया गायजोबनांगोन सेस फुनजोब्बायलै दिनै हाल जाग्रानि आफिजों केमेरा लानाय दे आफिजों आंजों माइ गायनायनि जाबाय हाखाबायानो एकदमबारे दमायसल'सिना मा टिउसन गोदो थिलि दङासै गोदो थिलियासै एद' हेवो बे एद' हेवो बे फेन्दान नखरबो फेन्दान नखर बे नोङै गाय गयबो गाय जोंनि आबादारि मानसिफोरा बिदिनोखा लागाय देबाय दा देबाय नोंसोरबा खोथिया फुवा गायाबोब्रा नोंसोरबो गायदोब्रा एसे नै जाबायानो आखासे जाबायानो आखासे दे ओइ आं खामायनोबो हाला लाबोलालां ओंखाम मोनलायलाङो बिदिनो बोरैखौ माथो बथेखा फुला फुलि जाथारो दे जागोनथ' गिदिर अफिसाबो नामा आइ उफाय गैयाना मावनानै बिदिनो आबादारि मानसि नालाय आबादारि मानसि नै दावगा आयंखौ फुजोब्बाय माथो ये जाहैबाय माइब्रा माइ ये दब्लायसेया जोबसिगोन जा थख्लि बैनायखौसो फुनथ'जोब्बाय आयो ओरैनावलाय ओरैनो हरदोब्रा हाब्रुजोंबा सिथाहर नामा नै फुनसै एसे जानानै दावगा नै नांगोल जांख्रानि जानै फुरला फुरलि जाजोब्बाय अख्ला फुरला जाबाय नामा ओइ आंखौसो बुदेरदो साला जेबो जायालै देनाय फन बावनाय I love you नांगोल जांख्रा I love you नांगोल जांख्रा दिनैलाय हाल जांख्रा दिनैलाय हाल जांख्रा ओइ दब्लायसेल'सै लोगो हासिगोन फुरला जाजोब्बाय दा मा बाजियाबो फुनजोबथारबाय बेखौबो नै चक्लि फैनाय जानो फैदो खदालि खदालिया आरो फै खदालिया चक्लि आयो जा बिबोना फुरला जाजोब्बायलै ना फिसाबो फुरला जाबाय माथो आयो आंखौबो फुरला खालामबाय दे फुरला आंहाबो नै ओइ चक्लि फुरला जाजोब्बाय नै फुरला खालामजोब्बाय आंखौबो सेस फुरला नै आं फिसा फुरला जाबाय माथो आयो आरो फुनो फैबावदों इदिसो गार'
जोंना दामिकलिलै थख्लि दैयाव हाबबाबो जेबो जाया दै हाबाब्रा मा जानायखाय रंजायोना दिननिफ्राय हालजांखालै दुब्लियाव फैलालै ओइ बुरै नोंखौबो आं लाबोला नों हाखाला नों दाफैसै आं हारसिं फुजोबसिगोन दिनैनिफ्राय आं हारसिं फुजोबगोन दे आंथ' हाखायोआनो नोंखौ दिनैनिफ्राय लाबोलालै बुरै बरिया